खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। गसाइगावआव गान्जा जब्द' साथाम हमनो हायो। हस्टेलनि खिखरसालियाव 9 थाखोनि सासे फरायसानि सह' बोखांदों। दिनै सिंगापुराव जुबिननि जिउ गोमानाय केसनि जोबथा राय। गाहाय मन्थ्रिनि क'क्राझारनि हाबाफारिया केन्सेल, पार्सुएलि बाहागो लायो। बिजेपिनि भट होनो थाखाय 3 सर्त होदों दिलीप शइकियाया। गुवाहाटीआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि कसुगाव पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाखौ जब्द' खालामनो हायो। PB13 BB9688 नम्बरनि गंसे 20 साखा गोनां ट्राकनिफ्राय गोबां बिबां थानाय गान्जानि 3 पेकेटखौ बोखांनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जब्द' खालामनाय गान्जानि बाजारनि बेसेना खमैब्लाबो 2 लाख रांसो जागोन होननानै मिथिनाय जादों। गान्जाजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 3 सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि नमिस अहमद, महम्मद युसुफ आरो सन्तार मुख्तियार होननानै सिनायथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि गाहाय मन्टुराम बरानि स्रोत सुलुंनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै कसुगाव अपारेसन खालामो आरो सिखाव फालांगि खालामजानाय गान्जाखौ जब्द' खालामनो हायो। जब्द' खालामनाय गान्जानि 3 पेकेटनि लिरथाया 7 किल'ग्रामसो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला बे ट्रेलराव मेघालयनिफ्राय उत्तर प्रदेशनि थांगासिनो दंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जायो। पुलिसा गान्जाजों लोगोसे 3 गान्जा फालांगिरिखौ खानानै सोंथि खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जाबावो। फरायसालि हस्टेलनि खिखरसालियाव सोमोनांथावै सासे फरायसानि गोथै सह' बोखांनो हादों। लखिपुराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लखिपुरनि फाइलापुल जवाहर नवोदया बिद्यालयनि हस्टेलनि खिखरसालियाव बोखांनो हादों सासे फरायसानि गोथै सह'। हस्टेलनि खिखरसालियाव जिउ गोमानाय फरायसाखौ अरिन्दम दास होननानै सिनायथिनो हादों। अरिन्दम दासआ 9 थाखोनि सासे फरायसामोन आरो बियो दानब्रै सिगाङावसो नवोदया बिद्यालयाव फैदोंमोन। बबेखानि अरिन्दमनि गोथै सह'जों लोगोसे गांसे सुसाइड नटखौबो बोखांनो हादों आरो बे दुखुनांथाव जाथाया रेगिं खालामनाय जाथायमोन होननानै फोरमायो। सुसाइड नटआव फोरमायनाय बायदिब्ला 3 सिनियर फरायसाफ्रा रेगिं खालामनायनि मुङाव अरिन्दमखौ सानफ्रोमबो देहायारि आरो गोसोआरि गाज्रि आखु दिन्थियोमोन। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसा जाथायसालियाव थांनानै फरायसानि गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बबेखानि अरिन्दमनि गोथै सह'जों लोगोसे मोननाय सुसाइड नटखौ पुलिसा नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिहोदों जायगानि पुलिस थानानि असि बिश्वास कुमार राणाया। आसामनि हार्टथ्रब इउथ आइकन आरो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव दिनै बिजिरसालिया जोबथा राय होगोन। जुबिन गार्गनि जिउ गोमानाय केसनि सायाव दिनै सिंगापुरनि कर्नास बिजिरसालिया जोबथा राय होगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै बेलासे 5 रिंगायाव सिंगापुरनि कर्नास बिजिरसालिया जुबिन गार्गनि केसनि सायाव जोबथा राय होगोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जिउ गोमानायनि बे गासै जाथाया कर्नास बिजिरसालियाव थांनाय सानथामनिफ्रायनो हियारिं सिङाव दंमोन। हियारिंनि समाव पुलिस आरो डाक्टारफोरनि फोरमानखौ बिजिरसालिया गथायनाय जादों आरो बिजिरसालिया गुबुन गुबुन फोरमानफोरखौ नायबिजिरफिनदों। बेखौबो मख'नो नांगोन दि जुदि बिजिरसालिया जुबिननि जिउ गोमानायजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे खैसार खालामनायनि फोरमान मोनो अब्ला जाथायनि सायाव दाय गोनां केस होनाय जागोन। गुबुन फारसे जुबिननि जिउ गोमानायखौ मोनसे जाब्रबथायारि जाथायमोन होननानै फोसावब्ला सोलिबाय थानाय गासिबो केसआ जोबलांगोन होननानै मिथिनो हानाय जादों। जुबिननि केसनि सायाव सिंगापुरनि कर्नास बिजिरसालिया होनो गोनां जोबथा रायखौ बयबो नोजोर होदों। आसामावबो बे राय होनाया गोहोम गोग्लैनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै साननैनि हाबाफारि लानानै आसाम दावबायदों। दिनै गिबि सानाव गाहाय मन्थ्रिया क'क्राझाराव फैनानै माखासे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि हाबाफारि दंमोन। नाथाय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि क'क्राझारनि हाबाफारिखौ केन्सेल खालामनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि हासिमारा एयार बेसनिफ्राय नरेन्द्र मदिआ गुवाहाटीआव रावना होयो आरो गुवाहाटीनिफ्रायनो क'क्राझारनि हाबाफारियाव पार्सुएलि बाहागो लायो। लोगोसे बिटिसि आरो आसामनि गुबुन गुबुन बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवो। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ सोनाब बेंगलनिफ्राय हेलिकप्टारजों क'क्राझाराव फैनायनि बाथ्रामोन। क'क्राझाराव गुबुन गुबुन बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे मोनसे गेदेर सुबुं थुबुरमायाव बाहागो लानो गोनांमोन। बे हाबाफारियावनो गाहाय मन्थ्रिया कामाख्या सारपाल्लि अमृत भारत एक्सप्रेस, गुवाहाटी निउ जलपाइगुरि एक्सप्रेस, नारेंगी आगरतला एक्सप्रेस रेलगारिनि सिबिथायखौ पार्सुएलि जागायनायनि बाथ्रामोन। 252 कौटि रां खरसा खालामनानै बाहबारि रेल मावथांखिखौ बेखेवनायनि बाथ्रामोन। बेनि अनगायैबबो आसाम माला 3.0 बिथांखिनि सिङाव रायजोनि मोन 34 जिल्लायाव गं 36 दालांजों लोगोसे राजा लामा बानायनायनि थाखाय 3217 कौटि रांनि मावथांखिनि हा फुजा होनायनि बाथ्रामोन। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रिया
1,101 कौटि रां बाहायनानै बिटिसिआव गंब्रै फ्लाइअभार आरो गंनै दालांनि हा फुजा होनायनि बाथ्रा दंमोन। रिपर्ट बादिब्ला दिनै बेलासि 4:30 रिंगायाव ज्योति विष्णु कला मन्दिराव गुबुन मोनसे जर'खा हाबाफारि लानाय जागोन। बे हाबाफारियाव साहा लेबारफोरनो हानि पाट्टा रानगोन आरो PM किसान स्किम, रेलवे बिथांखि, कपिली दै मोब्लिब मावथांखि, कामाख्या रपे मावथांखि आरो गुबुन गुबुन गामि जौगाखां बिथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जागोन। बेफोर गासै बिथांखिनि खरसाया 19,152 कौटि रांसो जागोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै कयनाटरायाव हरखौ थागोन। 14 मार्च खालि फुंनि 10 रिंगायाव मदिआ गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम थांगोन। फुंनि 11 रिंगायाव सिलचराव मोनसे गिदिर सुबुं थुबुरमायाव बाहागो लानायनि उनाव सानजौफु 1 रिंगासोआव सिलचरनिफ्राय गोदान दिल्लीसिम थांफिनगोन। आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखिया मियाफोरनि थाखाय मोनथाम सर्त होदों। बे मोनथाम सर्तखौ मानियोब्लासो मियाफोरा बिजेपिनो भट होनो हागोन। बे मोनथाम सर्तखौ मानिनो हायाब्ला मियाफोरा बिजेपिखौ मदद खालामनो हाया आरो भटबो होनो हानाय नङा। मख'नो गोनांदि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै गासैबो राजखान्थि हान्जाफोरनो भटारफोरनि गासैबो जेरैखिजाया जै खालामनो नाजादों। नाथाय बिनि उल्थायै बिजेपि मदद खालामनो आरो भट होनो थाखाय मियाफोरनो मोनथाम सर्त होदों बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखिया। बे मोनथाम सर्तखौ मानियाब्ला बिजेपिनो मियानि मदद आरो भट नाङा। मियाफोरनो होनाय दिलीप सायखिया बे मोनथाम सर्तनि सेथियानो जादों मियाफोरा सिखाव दाखाथि खालामनाय बायदिखौ नागारनांगोन। नैथियाव लाभ जिहाद, लेन्ड जिहाद, बां जुलि लानाय, उन्दै बैसोआव जुलि लानाय बायदिखौ नागारनांगोन आरो थामथियाव आसामनि हारिमु आरो सोदोमस्रियाव गोसोम दागो फोनांनो मोननाय नङा। बेफोरखौ नागारोब्लासो मियाफोरा बिजेपिखौ मदद खालामनो हागोन आरो बिसायख'थियाव भट होनो हागोन। नङाब्ला बिजेपिनि मियानि मोनसेबो भट नाङा। बबेखानि सिखाव दाखाथि, लाभ जिहाद, लेन्ड जिहाद खालामग्रा मियाफोरनि भट बिजेपिनो नाङा होननानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव रोखा रावै बुंदों बिजेपिनि आफादगिरि दिलीप सायखिया। साननैनि हाबाफारि लानानै दिनै आसामाव फैदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। सानजौफु 1:30 रिंगायाव बरझारनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव अख्रां रौनियानि जर'खा बिरखंजों फैनानै लेन्डिं खालामो नरेन्द्र मदिआ। बिरखं गाथोनाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बिहु गामसा गानहोना आरो बुके होनानै बरायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, आसामनि गोबांसा मन्थ्रि, MLA, MP आरो गोबांसा दैदेनगिरिफोरा। मख'नो गोनांदि सिगाङावनो थि खालामखानाय हाबाफारि बायदियै गाहाय मन्थ्रिया सोनाब बेंगलनिफ्राय हेलिकप्टारजों फैनानै क'क्राझाराव मोनसे सुबुं थुबुरमायाव बाहागो लानायनि बाथ्रामोन। नाथाय दिनै फुंनिफ्राय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि क'क्राझाराव फैनाय हाबाफारिखौ केन्सेल खालामनो गोनां जायो आरो गाहाय मन्थ्रिया सोनाब बेंगलनिफ्राय गुवाहाटीआव थाङो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बिरखं गाथोननिफ्राय नोगोरमानि कयनाटरा रायजोआरि आलासि जिरायसालि न'मायाव थाङो। दिनै हरसे कयनाटरायावनो थागोन बिथाङा। गाहाय मन्थ्रिया क'क्राझारनि हाबाफारियाव भार्चुवेलि बाहागो लायो आरो बिटिसि आरो आसामनि थाखाय गुबुन गुबुन जौगाथायारि बिथांखिनि अन्थाइ खाम्फाफोरखौ भार्चुवेलि बेखेवनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।